pori sara tumasi sade sisana jora sofekha basara jora sofekha basara jora sofekha Sadi ota kuro pasadi obo kuro oti pori sara umasi sade disana jora sofekha basara jora sofekha basara jora sofekha জিবি তেই হাপানি হসপিটাল মিলিবই হাপানি খরকসা জিবিও 1 2 3 4 5 টোটাल 6 जना पेशेंट्स जों नायफैखा गोबां जानजानि गोबां प्रब्लेम जों निजि रुगि न हायफानो जों निजिनि एलाकानि बर प्रब्लेम दं गाबोन बागै हापानिया तै जिबिओ जों फायनाय फैखासिनि टिडब्लिउएफ नि बदलक दङ सिमना ब्लक कमिटिनि जिनि बायसिबानजुलि जिनि अर्चना दिनि सुस्मिता तै मन्दिरा बरब पारानि फाइनो अ रुगिरकनो नायना हिं फाइलायजा गांबो बरनो लगि मा रिखा के तेताम सानायबा नुगुइ बेलायखनो खामो जे आमसे रुगि त गोबां मनो एबानो सिमनानि रुगि सिमना आमसानि गोबां रुगि जतनो नायसुं मायफानो जे मानसाक्ता अब हायकेने जों लुगुरनो सुबाय दंलाय सार आरो मुखा गुबुन बसनो बाहायनो नाजागौ नायमाराव बाहायनो अब सालकिसिसे सिगां सिमनाव किसा एसिड रक सालायमानि न मानखाना आबारावनो बस नाय थांगाता ओके जरा मिते ताककनो जों दिनिसो जरावो फरक टाम जाजों थांजा कुइलाव जों थांगा हापानिनि कन्डिशनखौ अबनो पुइला बहंकाय शरद चौधरी बिसि मजानि हठात करिया बाबा हायकेनो बहकनि साजागै बहकनि कन्डिशन हामियाङै तुबलाय माने तर आंनि प्रब्लेम ते बरबो ए सिसनो पुइला बरक खेलम बारो थांका आरो हयते बर रेफारि हजाका हजम पर और हापानि हजाका हापानि हजमा परे हिंकाय जों खबर मांखा
যে ও রুগীনি কন্ডিশন বলে সায়া হিনি কিসা খানাও এবং সঙ্গে ফাইখানা ফাইকা অত বিনি টিউমারনি হাসি সরি কেঙ্কনি টিবি রোगनि कन्डिशन किसा दङ होननानै साजागौ हायफाना सारगौ अब टेस्ट खायनाय खांगा तेबा साइमा सुनाय अब बरगि एवं टिबि जुनि रोगि तंखा हयतो सिनि दङ लगिवा सिनि बरम गोनां सिनि एमएलए बिशकितो सिनि सार अब डॉक्टर बे कन्टेक्ट खालेका सालायका जुदि अब हाय कन्डिशन तंखा हांगा हयतो कोन वान डाक्टर होननाय डाक्टर बे सालायका सिनि सार ता आबनि परे बस बरन कग्रि काबुखा और आं पैसा तो नांनाय न हायफाना बुंनि आयुष्मान कार्ड दं हांगा अब हायरक हाय इंनाय होननाय अब साजाका ताइसिनि सारबो चुबानाय अबनि बिसिंति जुदि थाङा हयतो तेबा जों चुबानाय होननाय अब हाय कग्रि काबुखा ताइ आबनि परे ताक जों चिबिए फाइनो पाइका जिबिनि कन्डिशन अब हायनो चराय बिनि 7 बोसोर काइसे बुरै बिनि उमर हंकाय हठात करिया बिनि साक फुलिवै तंगो ओमफ्राय साक फुलिमाखौ हयतो तैरो कारि जाबि तंगो आरो हयतो नेक्स्ट टाइम तामुनो अब ताबु डक्टर बनो काहामकाय साइरिया को होननाय अब जोंतिनि खबर मा फाइका नेक्स्ट टाइम बिनि तेबा काहामकाय नाजुम करे असरायनि बिनि साक सरिवते तंग तेबा काहामकाय खबर माना हिनि अब हायके जोंतिनरो खाना फाइका आबनि परे नेक्स्ट टाइम के सिनि सिमना चिनि आमचाइनि न अब अफिस तेला अब जागानि आंजि बसंनि तंफानो हायफानो सुगियारनि तंनाय माने ओ एसिड ड्रग सालाय तंमानि अरबो जों फाइनो फाइका अरबो सिनि बरम गोनां सार अरबो सुबाय फाइका आरो किसारि किसाखै सुबा फाइका एवं आरो कग्रिका सिनि सार आ बरनो कन्डिशन जिदो हाय तक नेक्स्ट टाइम सालाय सुलाय अबनि फके ताम सलिउसन थांनानै नै अब हायरक बरनो कग्रिवै काबुखा बनि बानो लकरनो बनो संगायनो मुसुङो जारा चिनि गोबांमा एरियाव अब हायरुगिरो क्लाय तंगै नगा आसुगलाय तंलायो जतो पाते चिनि रोग्रो अब नगा क्लाय तंलायवै चिनि बसुक सुबायमान अब हायफानो जों चिनि सानि बिसिंति जों कन्टेक्ट खायलायै अब हायके रुगिनाय तेबो कब जों खेलमबार हाय जागार जों रहर बागारन बिसिंति खेलमबार जों फिरि हाय मामानि जागाराव थांगै नायलायनानै थों होनाय आं जतो आंनि लकरनो आं कयो तेबारा कक्सालिया हामबाय अरनि पेशेंट थाने सालकिसा सेकांगो गुबुन खेरामा हस्पिटालाव ऑपरेशन सक्सेसफुल लायलाय मेरे मुखा अरन पेशेंट काइसा सुरो कुनो फिरि रगो तंजरा खेरामा रगो तंजरा बा पेशेंट আমরা তো তংমানি বাগैनो तिनि आरो जे खेलमबार थाङै जों किसु दिन आगो 28 तारिख 9 अगस्त जों थांनाय माने आरो अब हायकेनि फिरिमा रिजांनाय होननाय साजाका जोंनि जेबो खुद थाङै नायखा आरो कोनो रां फैसा नांनाया जारा अब हायचु गियाङै तंनाय बरनो खेलमबार हाय जागारावगो बिथि आयुष्मान कार्ड तंनाय तते बसाव अब हायरो कार्ड डक्टालङ आरो फिरि जतो पाटे रिजांनाय होननाय अब हायके साजा ताबो जों जराव थाङै जारा तंनाय रक थाङै नाय मानखाय जानाय फिरि मानो 100% बिथि बाराय हयते जतो हयतेनो फिरि रिजाङै तङ अब खेलमबार हासपाताल जारा सुगियाङै तंनाय नकुनि बररक जारा करिङै तंनाय बररक पापत आरो थाङै नायजाक हंगाय बरन साक हामनानै बागै थाङै जानाय होननाय आं कय जाव जतो पेशेन्ट हाय तंनाय रङ